बाक्सा जिल्ला मसलप साब डिभिजननि सिङाव थानाय पलासगुरि नाथसुबा गामिनि मागो पूर्णिमानि भगबत पाठ हाबाफारिजों लोब्बा लानानै देंखो मोनाबिलिनि हाबाफारिखौ बेखेवनानै होदों समाज सिबियारि मन्टु बर' बिथाङा। नैजिबा घन्टा भगबत पाठ फरायनाय हाबाफारिया जोबखांनायनि उनाव हाबाफारि बादियै देंखो मोनाबिलिखौ बेखेवनानै होयो समाज सिबियारि मन्टु बर' बिथाङा। लोगोसे बे देंखो मोनाबिलियाव मुंदांखा एसामिस कमेडियान तेलसुरा आरो ओनसोलनि जाखांफुनाय गोबां गोदान गोजाम मोसाखावरि मेथाइ खनगिरि बिथांमोना बाहागो लायो। नाथसुबा पलासगुरि नाथसुबा गामिनि 25 घन्टिया भागबत निमन्त्रण खालामनाय जितु इजों लोगोसेनो थारमाने हान्टारसिक हुंखिया जेनेबा मोसानाय श' कालचार बे कालचार श'खौ आङो उद्बोधन खालामनो थाखाय आंखौ जितु हांख्रायनायखाय उद्बोधन खालामनो थाखाय लेंहरदोंमोन बेखौ आं उद्बोधन खालामना होबाय। फैबाय थानाय समाव उन्दै उन्दै गथ'फोरा जे मोसाखावरि मोसानाय बा सल' खनग्रा गथ'फोरा जे मोजां जायो बेखौनो कामना खालामो। गोजोनथाव खौरां, गोसो गुदुं फरायसा एबा सुबुंफोरनि थाखाय टारगेट कचिं इनस्टिट्यूटआ बेसेन गोसा सुबिदा लानानै फैदों। जायफोर बिथांमोना बेंकिं, रेलवे, एसएससी, इन्सुरेन्स, डिफेन्स, आसाम पुलिस बायदि आनजादनि थाखाय साखाफारा जानो मोजां खाबु मोनाखै, बैसोर बायदि फरायसा एबा सुबुंफोरनि थाखाय मोनसे मोजां खाबु सफैदों। बरपेटा रोड विशाल मेगा मार्टनि साखाथियाव थानाय आमतलाव बे टारगेट कचिं इनस्टिट्यूटखौ खुलिनाय जादों। आथिखालनि साख्रि मोनै आरो बेकार जेंनाखौ नोजोर होनानै बे टारगेट कचिं इनस्टिट्यूटआ सोलोंसाफोरखौ गोबां गियान होनो थाखाय राहा लादों। बे टारगेट कचिं इनस्टिट्यूटआव सोलोंथाइ होनो लानाय आयदाफोरा जाबाय बेंकिं, रेलवे, एसएससी, इन्सुरेन्स, डिफेन्स आरो आसाम पुलिस। जायफोर सोलोंनो गोसो गुदुं बिथांमोना टारगेट कचिं इनस्टिट्यूटआव मुं थिसननो एबा गोबां मिथिनो थाखाय 8134097059 एबा 8638961177 जानबुं नाम्बाराव जगाजग खालामनो हागोन। गोजोनथाव खौरां, आसामाव थानाय बयनिख्रुइबो साबसिन सोलोंथाइ होग्रा मिरुफोरनि गेजेराव टेक बुस्टाराबो गंसे। क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय CST फिसारि मावख'नि साखाथियाव थानाय खारगावआव बे टेक बुस्टारा दङ। बेयाव बयनिख्रुइबो मोजांसिन सोलोंथाइ आरो नेम सोलिनाय गोग्गो थाखो खथानि सुबिदा दङ। सारा भारतनि गेजेराव सायख'जानाय बायदि सोलोंथाइजों सोमोन्दो थानाय फोरोंगिरिफोर दङ। टेक बुस्टाराव प्रफेशनेल, जार्नालिस्ट आरो टेकनिकेल कर्सफोरखौ होनाय जायो। 24 घन्टा रैखाथिनि थाखाय मोजां सुबिदा आरो टेक बुस्टारा नोंथांमोनखौ सौहैहोगोन नोंथांनि थांखिसिम। टेक बुस्टारा नोंथांनि सिमांखौ जाफुंसारनांगौनि थाखाय गांल' नङा, साहस आरो गोहोबो होगोन। सोलोंथाइ लाखांनायनि उनाव 100% प्लेसमेन्टनि खाबु दङ। सोलोंनो गोसो गुदुं बिथांमोना 9395695095 जानबुं नाम्बाराव जगाजग खालामनो हागोन।